खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो आथोन बिगियाननि गोनांथि भिडिअ लानानै फैदों। हिन्जाव सिख्लाफोरा माब्ला आथोन गेलेनो होयो, बिसोर मानि थाखाय आथोननि खोथाखौ रायज्लायनो मोजां मोना, आरो सिख्लाफोरनाव आथोननि लुबैनाया माबायदि गोसारो। जुदि नोंथांमोना लाइमोन सिख्लानि आथोन लुबैनायनि सोमोन्दै मोनथिनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, जोंनि समाजाव लाइमोन सिख्लाफोरा आथोन गेलेनो बियोब्ला खोथा सावरायोब्लानो बादा होयो, मोजां मोना। नाथाय नोंथाङा मोनथिगौना मानि थाखाय बादा होयो? मानोना सिख्लाफोरा गावखौ सोरबा आथोनारि सोमोन्दो खालामोब्ला उदैयाव गथ' थागोन, गावनि गोथारथिया गैया जागोन। बेफोर खोथाखौ साननानै बिसोरो गिनाय फैयो। नाथाय नोंथांमोना जिंगासिनो नाङा। बिसोरनि नाङा होननायखौ, बादा होनायखौ नोंथाङा खायसे फर्मुलाखौ बाहायोब्ला बिसोर होआ होननाय खोथायानो फैया। लोगोफोर, सिख्लाफोरखौ आथोन गेलेनो थाखाय बुरखायनाय गोबां आयदाफोर दं। फैदो बिदिब्ला बैफोर आयदाफोरखौ जों मोनथिना लानि। लोगोफोर, सिख्लाफोरा माब्ला आरो मा समाव आथोन गेलेनो होयो, आरो सिख्लाफोरा माब्ला आथोन गेलेनो फाग्लि जायो। नोंथाङा जाय सिख्लाजों आथोन गेलेगोन, बै सिख्लाजों नोंथाङा मोजां सोमोन्दो थानांगोन। नोंथाङा बिजों सिनायलायनाय, मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय जानांगोन। बै सिख्लाजों गोबाव समसिम रायज्लायनाय सोमोन्दो थानांगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया सिख्लाखौ आथोन गेलेनो बियोब्ला रावबो सिख्लाया थाबनो नोंथांनो आथोन गेलेनो होनाय नङा। बियो रागासो जागोन। बेखायनो नोंथाङा आथोन गेलेनो थाखाय सिख्लाखौ बुरखायनो नांगोन, अब्लासो सिख्लाया नोंखौ आथोन गेलेनो होगोन। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो सिख्लाफोरखौ माबायदि आथोन गेलेनो बुरखायनाय जायो बै फर्मुलाखौ होनो नागिरदों। नोंथाङा बैफोर आयदाफोरखौ, फर्मुलाखौ लायोब्लासो सिख्लाफोरा आथोन गेलेनो राजि जागोन। लोगोफोर, सिख्लाफोरखौ आथोन गेलेनो बुरखायनाय राहाफोरानो जाबाय: सेथियाव, आथोन गेलेनो थाखाय सिख्लाखौ गोसो गुदुं खालामनाय, बिखौ उत्सा जाहोनाय, आथोननि फारसे रायज्लायनानै बिखौ गुदुं खालामनाय। लोगोफोर, नैथियाव, आथोन गेलेनो थाखाय बै सिख्लानि बडि पार्ट्सफोरखौ बाख्नायनाय, बिखौ मोजां मोजां होननानै बाख्नायनाय, बिनि मोदोमनि बाहागोफोरखौ बाख्नायनानै गरम खालामनाय। लोगोफोर, थामथियाव, आथोन गेलेनो बुरखायनो थाखाय हिन्जावखौ एदावनाय, मोजां मोजां रावजों, बिनि मोदोमजों खेलायनायजों, दांनायजों बिलिरनायजों बिखौ एदावनाय। लोगोफोर, हिन्जावफोरा बिब्दि खालामोब्ला आथोन गेलेनो लुबैनाय गोसोआ बांसिन जायो। दानिया फैदो लोगोफोर, हिन्जावफोरा आथोन गेलेनो माब्ला होयो? लोगोफोर, जोंनि समाजाव बिब्दि जोबोद खम बिबांनि सिख्ला दं जेराव नोंथाङा बियालासिनो आथोन गेलेनो होग्रा। बिब्दि जोबोद खमनि थायो। राजि जानाय सिख्लाफोरा जोबोद खम बिबांनि दङ। बिसोरो राजि जाब्लाबो नोंथाङा बिखौ जेब्ला आथोन गेलेनो गोसो जाहोगोन अब्लासो बिसोरो होनो हागौ। लोगोफोर, थारैनो खायसे हौवाफोरा मोनथिना मोनादि, खम समावनो बुजिना मोनादि बिनि एबा बिनि पार्टनारा माब्ला आरो माबोरै आथोन गेलेनो उत्सा जायो। जुदि नोंथाङा हिन्जावफोरनि लुबैनाय लैखोनफोरखौ मोनथियाब्ला मोनथिना लानाया मोजां। आथोन गेलेनो थाखाय सिख्लाखौ गोसो जाहोनांगौ। सिख्लाफोरखौ गोरलैयै आथोन गेलेनो राजि खालामनो हाया। बेखायनो सेंग्राया सिख्लाखौ आथोन गेलेनो थाखाय गोबां आयदा खायदा बाहायनानै नाजानो नांगौ। लोगोफोर, गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानोदि जेब्लासिम नोंथाङा सासे सिख्लाजों मोजां मोनज्लाया अब्लासिम बियो नोंथांनो माब्लाबाबो आथोन गेलेनो होनाय नङा। जुदि नोंथाङा सोरबा सिख्लाजों मोजां मोनज्लायो आरो बै सिख्लायाबो नोंखौ मोजां मोनो, अब्ला सानैबो गोबाव समसिम रायज्लायनो सोमोन्दो थानांगोन। गुबुन सासेया गुबुन सासेजों मोनथिलायनानै गोबाव समसिम मोजां मोनज्लायनो नांगोन, जेराव नोंथांनि मोजां मोनज्लायनाय सोमोन्दोआ गोरासिन जायो। सानैनिबो मोजां मोननाय सोमोन्दोआ गोरा जानायनि जाहोनाव सानैबो गुबुन सासेजों गोबाव सम थांहोनो नांगोन। बेनि जाहोनाव सानैनि गेजेराव गोबां बार रमान्स खालामनायाबो सोलिगोन, अनज्लायनाया सोलिगोन, लोगो हमलायनाया सोलिगोन। बिदिनो अराय सम सानैनि गेजेराव रमान्स जायोब्ला, अनज्लायनाया जायोब्ला, अब्ला सानैनि गेजेराव आथोन गेलेनायनि खोथाया सावरायजाखागोन, जेराव नोंथांनि मोजां मोननाय सिख्लाया बुजिनो हागोनदि नोंथाङा बिजों आथोन गेलेनो नागिरदों। बियो आथोन गेलेनो बिनाय बाथ्राखौ बुजिनो हागोन। जाय सानखालि सिख्लाया नोंनि आथोन गेलेनो बिनायखौ बुजिगोन, मोनथिगोन, जेब्ला नोंथाङा बिखौ आथोन गेलेनो थांगासिनो, अब्ला बै सानखालि नोंथाङा सिख्लाखौ लुगैहोनांगोन, गोसो गुदुं खालामनांगोन, आथोननि बागै बिनो फारसेनिफ्राय बुजायनांगोन। अब्लासो बै सिख्लाया नोंथांजों आथोन गेलेनो राजि जागोन।
नोंथाङा बिखौ आथोननि सोमोन्दै मोनथिहोनो नांगोन। बिखौ आथोन लुबैहोनो नाजानो नांगोन। लोगोफोर, सिख्लाया जेब्ला आथोन गेलेनो राजि जायो अब्ला नोंथाङा बिखौ सेफ जायगायाव लांनांगोन। सिख्लाखौ जायखिजाया गेरेन्टि गोनां जायगायाव लांनांगोन, जेरै हटेल एबा न'आव लांनो हायो। लोगोफोर, नोंथाङा सिख्लाखौ आथोन गेलेनो उत्सा खालामनायजों लोगोसे नोंथाङा सिख्लाजों गोदै गोदै खोथा सावरायोब्ला सिख्लाया थाबैनो खम समावनो आथोन गेलेनो लुबैखांगोन आरो बियो नोंजों आथोन गेलेनो रेडि जागोन। बियो नोंथांनि आथोनखौ गावनो हमनानै गावनि आथोनाव सोना लागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, एसेब्लाबो गियान मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो नोंथांमोना जुदि दासिमबो नायजायो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय। बिदिनो आथोनारि भिडिअ लानानै फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।